हेलो लोगोफोर, जों दिनै सावरायगोन 500 साबस्क्राइबार जायोब्ला जोंनि इउट्युब चेनेलनिफ्राय मा मा फिचार्स मोनो लोगोफोर। जों दिनै बिनि बागै सावरायगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोफोर। दा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथियाव थानाय नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। फैदो बिदिब्ला आं दा नोंसोरनो भिडिअखौ स्टार्ट खालामना दिन्थिदिनि लोगोफोर। बे मोनथाम फिचार्सआ मा लोगोफोर, जोङो जुदि नोंथांनि चेनेलाबो 500 साबस्क्राइबार जाबायब्ला नोंथाङाबो मोनथिनानै लादो, नोंथाङाबो बे मोनथाम फिचार्सखौ मोननो थांगासिनो दङ बा मोनसिगोन लोगोफोर। दा बे फिचार्सआनो जाहैबाय नै लोगोफोर, दा बेयाव आं नोंसोरनो एग्जाम्पल देखायनोसै। जोंना मानि सिगां समाव मा जायोमोन लोगोफोर, सिगां समाव जोंना 1000 साबस्क्राइबारनि गोनांथिमोन। दा जोंना मा जाखो, 500 साबस्क्राइबारावनो जोंहा नैबे कमिउनिटि पस्टखौ मोननो हायो लोगोफोर। बे जोंनि थाखाय जोबोर मोजां फिचार्स, आरो जोङो बेखौ मोनोब्ला जोंहा मा मुलाम्फा जायो लोगोफोर। नै दा जेरखम नैबे आदा दावहारुआ होनानै लादों, मानि गावनि मोनसे मोजां फटक दोननानै मानि गावनि भिडिअनि लिंकखौ होनानै बियो मानि पस्ट खालामदों लोगोफोर। दा जोंबो जुदि नोंथाङाबो नोंथांनि चेनेला जुदि 500 साबस्क्राइबार जाबायब्ला नोंथाङाबो बेबायदि कमिउनिटि पस्ट हगारनानै मानि नोंथाङाबो भिउ एबा साबस्क्राइबार बुथुमनो हायो लोगोफोर। दा बेयो जोंनि थाखाय जोबोर मोजां फिचार्स लोगोफोर। मानि सिगां समाव जोंहा मानि 1000 साबस्क्राइबारनि जोबोर गोनांथिमोन लोगोफोर। मानो होनोब्ला 1000 साबस्क्राइबार मोनबासो जोङो बेबायदि कमिउनिटि पस्टखौ हगारनो हायोमोन। दानिया जोंना 500 साबस्क्राइबार मानि खम साबस्क्राइबारनि गेजेरावनो बे फिचार्सखौ मोननो हादों लोगोफोर। बियो जोंनि थाखाय जोबोर मोजां, आरो बेयो जोंखौ जोबोर हेल्पफुल खालामो लोगोफोर। मानो होनोब्ला कमिउनिटि पस्ट हगारोब्ला नोंथाङा जुदि मोनसे मोजां ब्लग खालामोब्ला, जुदि मोनसे मोजां फटक दोनोब्ला, जुदि बै नायगिरि बिथांमोना नोंनि फटकखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि इउट्युबनि भिडिअआ माने सुरु जागोन लोगोफोर। बिदि नोंथंनि भिडिअआ स्टार्ट जानाय लोगो लोगो नोंथाङा भिउ मोननो हागोन। लोगोसे नोंथांनि चेनेलाबो साबस्क्राइबार जानायनि ग्र' जानायनि चान्सआव थायो लोगोफोर। साबस्क्राइबारा बारा जानायनि मानि साबस्क्राइबार बारायनायनि चान्सआव थायो जोंना नैबे कमिउनिटि पस्टजों मानि पस्ट खालामोब्ला। नोंथाङा जुदि मोजां फटक होनानै जुदि नोंथाङा नोंथांनि लिंकखौ होनानै लायोब्ला मानि साबस्क्राइबारा मानि ग्र' जायो, मानि भिउ ग्र' जायो लोगोफोर। मानो होनोब्ला जोङो बिजों मोजां साबस्क्राइबार आरो भिउ बुथुमनो हायो नैबे कमिउनिटि पस्टजों लोगोफोर। जोंहा दा बे जोंनि थाखाय जोबोर मोजां फिचार्स। आरो मोनसे फिचार्सआनो जाहैबाय नै लोगोफोर, जोंना नै बेबायदि मानि चेनेल गिदिर गिदिरखौ मेनसन खालामनो हायो लोगोफोर। जुदि नोंथाङा सासे बर'नि सासे पपुलार इउटुब चेनेलखौ लोगो हमहैबाय, नोंथाङा मानि 500 साबस्क्राइबारनि गेजेरावनो बेबायदि टेग खालामनानै, बेबायदि मेनसन खालामनानै नोंथाङाबो नोंथांनि चेनेलाव मानि बैनि भिउवारखौ लाबोनो हायो नोंथांनि चेनेलाव लोगोफोर। नोंथाङा एग्जाम्पल हमनानै लादो, सासे जोंनिनो बर'नि पपुलार इउटुब चेनेलखौ लोगो हमहैबाय आरो नोंथाङा बेखौ टेग लागायदेरनो हायो लोगोफोर। जोंना सिगां समाव मानि बेखौ लागायनो हायामोन। जोंना दा 500 साबस्क्राइबार जानाय लोगो लोगो जोंबो मानि बेबायदि टेग लागायनानै मानि बैनि पपुलार इउटुबारनि भिउवारखौ जोङो नोंथांनि चेनेलावबो लाबोनो हायो लोगोफोर। बिजों मा मुलाम्फा जायो होनोब्ला जोंहा, मानो होनोब्ला बिजों मानि भिउवार बुथुमनानै लाबोनो हायो लोगोफोर। मानि बैनि भिउवारा नोंथांनि चेनेलावबो फैनायनि चान्स थायो लोगोफोर। बे जाहैबाय जोंनि थाखाय जोबोर मोजां फिचार्स। जोङो बेखौ 500 साबस्क्राइबार जानाय लोगो लोगो बिदि मेनसन खालामनो हायो लोगोफोर। मानि गावनि चेनेलाव माने सासे मानसिनि पपुलार इउटुबारनि चेनेलखौ मानि जोङो टेग खालामनानै भिउवार लाबोनो हायो लोगोफोर। बे जाहैबाय मोनसे मोजां फिचार्स। आरो लोगोफोर नै मोनसे फिचार्सआनो जाहैबाय नैबे जोंनि थाखाय जोबोर मोजां आरो जोबोर गोनां फिचार्स लोगोफोर। बेयो जाहैबाय कास्टम इउआरएल। जोङो बेखौ मानि 50-60 साबस्क्राइबाराव मानि बेखौ मोना लोगोफोर। जोङो बेखौ मानि 100 साबस्क्राइबाराव जोङो नैबे कास्टम इउआरएलखौ चेन्ज खालामनानै लानो हायो लोगोफोर। बिजों जोङो मानि लिंकखौ शेयार खालामनो हायो नै लोगोफोर। जोंना दा नैबेहाय नुदों नोंसोरो, बर' आर्टेक, बियो आंनि मोनसे चेनेलनि नाम जाहैबाय लोगोफोर। दा आं बिजों मानि जुदि नोंथाङा सोरनोबा नोंथांनि लोगोनो मानि बे नोंथांनि चेनेलखौ मानि शेयार खालामनो सानदोंब्ला नोंथाङा बेयाव टाइप खालामनानै कपि खालामनानै डाइरेक्ट हरनो हायो लोगोफोर। नोङो चेनेलखौ भिजिट खालामनांगौनि गोनांथि गैया। मानो होनोब्ला बियो जोंनि थाखाय जोबोर मोजां दा आं बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ दोनथ'नो सानबाय लोगोफोर। दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।